ड्राग्सनि जेंनाखौ फोजोबनोब्ला धोरोमनि फारसे गोसो होनांगोन बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। सनाय बाथाबारि ख्रिस्टियान बर' बेप्टिस्ट कन्वेन्शननि 109थि बोसोरारि जथुम्मा फालिथाया थांनाय सानखालि मेहेरगोनाङैनो जानानै थांबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय सनाय बाथाबारि ख्रिस्टियान बर' बेप्टिस्ट कन्वेन्शननि 109थि बोसोरारि जथुम्माखौ बोहैथि दाननि थांनाय 2निफ्राय 5 खालारसिम सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बेबायदिनो खुंफुंजानाय बे जथुम्माया थांनाय सानखालि मेहेरगोनाङैनो जानानै थांबाय। थांनाय साननि जोबथा हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बाहागो लाहैयो। बाहागो लाहैनानै लाइमोनफोरा धोरोमनि फारसे माबायदि सांग्रां जानांगौ बेनि सायाव थुलुंगाखांथाव बिबुंथि लाखियो। बेबायदिनो खौरांगिरिनि सिगाङाव ड्राग्सनि जेंनाखौ फोजोबनोब्ला समाजाव गाहाम थासारि लाबोनोब्ला धोरोमनि फारसेबो गोसो होनांगोन होननानै बुंथियो बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। बेजों लोगोसे आरोबाव मा बुंबावखो मिथिना ला। जोबोद मोजां मोनदों, जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बिबिसिखौ बर' बेप्टिस्ट कन्वेन्शन बिथांमोनखौ साबायखर बावदों जे एसेबां गिदिर मोनसे मेगा इभेन्ट, मेगा प्रग्राम, सेलिब्रेशन बेवहाय आंखौबो बाहागो लानो खाबु होनायनि थाखाय आरो गुबैयै बिथांमोननिसिम आङो साबायखर बावो जे जोबोद डिसिप्लिन भाबे अर्गानाइज खालामनानै हाजार हाजार सुबुंनि नुजाथिनायाव बेवहाय बे हाबाफारिखौ लादों आरो दिनैनि समाव बियो जोबोद गोनां। मानोना हारिखौ आवगायलांनांगौब्ला, जोंनि सुबुं माहारिखौ मोनसे डिसिप्लिनजों, मोनसे अर्डारजों लांनांगौब्ला धोरोम आफादफ्रा गोख्रोङै खामानि मावनांगोन आरो सुबुं समाजनि गेजेराव गोजोनखौ लाखिनांगौब्ला धोरोम आफादा खामानि मावनांगोन। जेराव सोलोंथाइया, जेराव साइन्स एन्ड टेक्न'लजिया सुबुं माहारियाव गोजोन लाबोनो हायाब्ला, डिसिप्लिन लाबोनो हायाब्ला बेखौ धोरोमनि गेजेरजोंसो बे डिसिप्लिनखौ लाबोनो हायो आरो जोंनि हारियाव दिनै बे डिसिप्लिना जोबोद गोनां। दा बेनिखायनो बिबिसिनि जि कन्ट्रिबिउसन, बिथांमोननि खामानि मावबोनाय, बेखौ आं जोबोद साबायखर बावो आरो फैबाय थानाय समावबो बिथांमोना बे डिसिप्लिनखौ लाखिलांबाय थागोन, मावलांबाय थागोन होननानै आं सानो। गुबैयै नैबे समाव गोजोनजों लोगोसे, पिसजों लोगोसे समाजाव आरोबाव माखासे खामानि मावनांगौ दङ। जेरै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्स जानाय मोनसे थासारि फैदों। बे ड्राग्स जानाय थासारिखौ कन्ट्रल खालामनांगौबा धोरोमनि फारसेनो जोङो गोसो होनांगोन एबा धोरोमनि गेजेरजोंनो डिसिप्लिनखौ लाबोनांगोन। दा नंखायनो हारिनि गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायो आरो हारि जौगानायनि जि मोनसे गोलाव समनि रिभलिउसन जाबाय थादों, दिनै बे रिभलिउसना मोनसे समाव फिनिशिं जाबोगासिनो दङ। बिनि उनाव हारि दानायनि जि एजेन्डा, बे एजेन्डायाव जाहाथे बिबिसिनि गासैबो दैदेनगिरिफोर, सोद्रोमा बिथांमोनाबो गोसो होयो, आं बेखौ खावलायदों। बिनि थाखायनो आं बुंदों जे नैबे समाव जि डिसिप्लिनखौ लाबोनो थाखाय धोरोमनि फारसे जोङो सांग्रां जानांगोन आरो धोरोम आफादाव थानाय जोंनि जिखिनि बिबानगिरि, दैदेनगिरि बिथांमोनाबो जिखिनि प्रग्रामफोर सेट खालामो, जिखिनि हाबाफारिफोर लायो, बेवहाय लाइमोनफोरखौ बोरैहाय बेवहाय लाफानो हायो बिनि थाखाय एजेन्डा जों लानांगोन। मानोना स्कुल, कलेज, इउनिभारसिटिफ्राव गोजोननि बाथ्रा, समाज फोसाबनाय, माहारिनि माखासे जिफोर अर्डार, माखासे डिसिप्लिन, बेफोरखौ लाखिनायनि बाथ्राफोरखौ फोरोंनाय जाया, जायनि थाखाय मोनसे समाव थांनानै जोंनि लाइमोनफ्राबो ड्राग्स जानाय, जुवा गेलेनाय गाज्रि थासारियाव गोग्लैयो। दा नंखायनो जेसेबां हायो एज माच एज पसिबल जोङो बै लाइमोनफोरखौ, गावबा गावनि फोथायनाय लाइमोनफोरखौ जोंनि हाबाफारिफ्राव लाफानो थाखाय आङो खावलायो आरो लाइमोनफ्राबो बे धोरोमनि सिबिनाय हाबाफारिफ्राव जोङो थाफादेरनांगौ। मानोना जोंनो जुदि पिस, गोजोनखौ नांगौब्ला, गोसोआव सान्तिखौ नांगौब्ला जोङो इसोरखौ गाबज्रिनांगोन, इसोरखौ सिबिनांगोन आरो गोथारथिखौ अरायसम लाखिनांगोन।